बे गावनो बेदर गोसोम जाग्राखा आंहाथ' सन्देह दं बबेबा मोनसे थारा जनाय खोमा बेना माने जोंनि बाथ्राया आलादा जोंबो बेनि बाथ्राखौ बुंनो बायो मोजां मोना जोंबो बै सादारन रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङावबो बुङो माखासे बाथ्रा बेना थार जनायसोलै मानसिया थार जनायखायनो बिदि बुंनो होनो माखासे सम दिनैयो इन्टारिम गभर्नमेन्ट 2 बोसोर 15 बोसोर इलेक्टेड गभर्नमेन्ट जानानै फैदों बिपिएफ दोला बिपिएफ दोलोनि सोरबा एम सिलेखौ बिदि गाज्रि बाथ्रा बखिनाय खोनादोंमोन मालाबा मिडिया टिभियाव रायजो राजाया गाव गावनो मिथिगौ मालाबा बिदि माखासे बिदि गाज्रि राव बुंदोंमोन नामा दिनै इउपिपिएलनि माखासे एम सिलेफोरनि बाथ्राखौ खोनासंजायानो ओरैबादि नेहाथ बाथ्रा बुङो बिथांमोना प्रमद बर' बिथाङा बिपिएफ दोलोनि हाइकामान हाग्रामा मावलिन सारा हिस्टरिक जेबो मावाखै होननानै बुंदों बे हिस्टरिक जेबो मावाखैब्ला दिनै बिटिएडि बोरै सृष्टि जाखो दिनै प्रमद बर' बिथाङा जुनथु बिटिसि अफिसाव जिरायनानै सेक्रेटारियेटआव जिरायनानै अफिस खुंगासिनो दङ हा बे हिस्टरिक नंगौना नङा प्रमद बर' बिथाङा बुंदों मा बेफोर एग्रिमेन्टआवनो फैखाजोबनाय नों मा एग्रिमेन्ट खालामखो बिटिआर खालामनानै नंगौ बिएलटिनि एग्रिमेन्टआव हाग्रामा मलेसारनि दैदेननायाव जे दिनैयो एग्रिमेन्टनि थ्रुयै दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेट मोनसे जादों बे हिस्टरिक नंगौना नङा दिनै इउनिभार्सिटि जादों बे हिस्ट्रि नंगौना नङा दिनै सिआइटि जादों जोंनि बे नामनि आसामाव बे हिस्ट्रि नंगौना नङा मेडिकेल कलेज दिनै बाहायदों हिस्ट्रि नंगौना नङा दिनै दिल्ली बायदियाव बड'लेण्ड गेस्ट हाउस बड'लेण्ड बर' होननाय बुस्थुआनो सोदोबानो माने बेसे उसिफावदों बेहाय दिल्ली बायदियाव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस केलकाता बायदियाव सिलिगुरि बायदियाव बड'लेण्ड गेस्ट हाउस प्रमद बर' बिथाङा मोनबेसे बड'लेण्ड हाउस गायसनखो बबेयाव बर' नामखौ एस्टाब्लिश खालामखो बबे स्टेटआव एस्टाब्लिश खालामखो बिथाङा दिनैया दे खुगाजों खुगा बाथ्रा बुंबानो जाया प्रमद बर' हिस्ट्रिक मावदों माथो हिस्ट्रि मावदों दिनै सिएसबि बर्डखौ सेफायबाय दिनै बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्ट मोजां डिपार्टमेन्टखौ दिनै डिसिनि आखायाव हरबाय बे हिस्ट्रिकबो बेनाबो मोनसे गेदेर हिस्ट्रिक बेबो लिरनाय थागोन दिनै बिटिसि सरकारा प्रमद बर'नि सरकारा दिनैयो मा होनो डिसिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो नामा बिथाङा ट्रेन्सफार खालामनो गोनांबाबो सासे डिसिखौ बेयो एप्लिकेसन होनांगोन बा स्टेट गभर्नमेन्टआवसो बिनांगोन आमुक डिसिखौ नाङा जोंनो आमुक डिसिखौ नांगौ दा डिसिनो माबोरै पावारखौ होनो मोनखो दिनै एमसिएलएनि पावारखौ एमनि पावारखौ डिसिनि आखायाव होदों हा दा अब्ला जुदि बिटिसिया जुदि डिसिनि साख्रि होनो हायाब्ला एपइन्टमेन्ट होनो हायाब्ला डिसिनो मानो पावारखौ गथायनो हाखो डिसिनो पावारखौ गथायनो हानाय लोगो डिपार्टमेन्ट गथायनो हानाय लोगो मायाव थांखो स्टेट गभर्नमेन्ट जितु स्टेट गभर्नमेन्टनि निर्देशनायाव सोलियो सासे डिसिया डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस